अननाय मोजां मोननाय बेफोर मालाबाबो नंखाय नङा, नाथाय मानसिफ्रासो नंखाय। जाय मानसिफ्रा जिउआव थैस' थांस'नि थाखाय गारनानै थाङो, बेफोर मानसिफ्रा गोसोनि दैसो। जाय नोंजों राइट पारसन थालांनो सानो, बियो इन्टारटेनमेन्टनि थाखाय नोंखौ मोजां मोना। जाय नोंखौ अख्रां बायदि साननानै लायो, बेफोरसो मोजां मोननाय, अननाय गोसोआव साननानै थालाङो। नोंखौ फसायनाय बा नायनो हायो, अब्लासो मोननो थाङो। जाय नोंखौ गोसो गोरबोजों अननाय, मोजां मोननाय होनो रोङो, बेफोर मानसिया गारनानै थांनायनि सिगां गोसोआव खेमसे साननानै नाय। नोंनि जिउआव गोरोन्थिया बयनिख्रुइबो देरसिन, अब्लासो सानसे नोंनि गोसोआव बे रावानो आनजाद लानानै फैगोन।